আমরা আজ 28 তারিখ তিনি নর বাইক লিয়ে খাইजों माने तामनो तै दिनै खाइजों तंखा चिनमा बाइक लिये खाइमानि कारनखा जोंनि ग्रेटार टिप्रालेण्ड अबनो तैबो काहामकै चिनि बरंनि बखावा हाब्रनानि ग्रेटार टिप्रालेण्ड तामनि बागै जों सानि दं ग्रेटार टिप्रालेण्ड सारा टिप्रा सारते मुथांजागै मालिया कारण जे टिप्राओ जों दङ अ टिप्राओकै खाकसा बाबिसांकै उन्नतिं दंखा खाकसा बाबिसाओकै रां काहाम का हाबै दंखा त्रिपुरा राज्यनि बाजेट 26,600 कोटी टाका और यांगो त्रिपुरा एलाकाओं 600 कोटी टाका बोसोर जरती फेरी टंका 72 बছর তিনি त्रिपुरा सारक अमाहायतेमां थकक जांगमां म थकक जांगना हयते याकागनानि बागै यकनानि बागै यक सानानि बागै चिनि बुबाग्रा श्री श्री प्रद्युत किशोर देबबर्मानि नेतृत्वे जों आलादा राज्य नायो और ग्रेटार टिप्रालेण्ड नायो अमो कोनो जातिनि बिरुद्धे या कोनो धर्मनि बिरुद्धे या कोनो सम्प्रदायनि बिरुद्धे या एकमात्र एकटाई कखा चिनि फान्डामेन्टाल राइट चिनि जे नागरिक अधिकार दंमानि सांविधानिक अधिकार दंमानि भारत संविधाननि 2-3 धारा जे आलादा राज्य सेकागै मानो खालाय मानो अ दाबिसे जों नायो अबनतै जों सारा सिमना एलाकायाव तिनि हायनो हायतायसे चिनि एलाकानि जनगण दङ काहामकै बंनि बखाव तावनि बागै ग्रेटार टिप्रालेण्ड नां चिनि जुबक तावसे तिनि रेली खायै तिनि जों ताबुक लामा लामा थांनाय दङ एबं आबो सिमिया चिनि त्रिपुरा सारक न एबं 4.5 बोसोरनि सिगां मुसुंख्राव जे नेशा मुक्त राज्य खायनो नै नेशा मुक्त चिनि यांनिखाय निनि थाङो सुराइबारि थांखायनो सुराइबारि जरास थाङो यांनि जत मोनाम थांमाने कासुइनारगो आकाशुजामा जागाव मंगल बखलायखा 400 केजि मंगल आईपीएफ नेता बनखबले रोमिया और आयंनि हिंका ट्राक आयंनि हिंका ट्राक निनि तामनाय बनो जत फेक जंनाय मानै चिनि त्रिपुरा हाबै साराटा जुब सम्प्रदायनो दंस खायतोगा कमाय थांसिनाय दिल्ली बर थुइ दङ दा आगि स्राय रंग सावनि करो सालां चावनो ता ब्रिरको साखा गे अबनो करा करिबो मनो सक्त करा गिया बाय या ब्रिरम नांथुं एबं जों अमो सानायो मोहनपुर जे बरक चिनि yang सिमनाव फालि दंनाय बरकाथाव फालि दंनाय अबिचरनाव फालि दंनाय गामसाकाफ्रा फालि दंनाय लेफुंगाव फालि दंनाय जों बारबार जों बुंमानखा साइमानखा बिनि दुगाना पाइजागो ब एकजन मन्त्रीनि आत्मीय नै बगिनो रमजागिया बरका कोटी कोटीनि व्यवसा खाइ दङ एका तिनि रामा लामार कासुलाइका जरा एन्टी ड्राग्स कमिटि रक
আপনি বিরুদ্ধে পুলিশ ফাইনাই বং হুমকি রূপ অথচ যে ফালনাই বনকে জামাই আদর খাই বং ইয়াগো লাখ লাখ রাং চাইতুম বনি প্রতিবাদ जों তিনি মাখাই এবং जों অমো সানানায় মোহনপুর যে বরক চিনি ইয়াং সিমনাও ফালি দंनाय বরকাথাও ফালি দंनाय অবিচরণও ফালি दंनाय গামছা কাপড় ফালি दंनाय লেফুঙ্গাও ফালি दंनाय जों बारबार जों बुंमानखा साइमानखा बिनि दुगाना पाइजागौ ब एकजन मन्त्रीनि आत्मीय नै बगिनो रम जायगा बरका कोटी कोटीनि व्यवसा खाइदंगौ एका तिनि रामा लामार कासुलाइका जारा एन्टी ड्राग्स कमिटि रक आपनि बिरुद्धे पुलिस फाइनाय बंग हुमकी रूप अथच जे फालनाय बनका जामाय आदर खाइ बं यागो लाख लाख रां चाइदुं बनि प्रतिबाद जों तिनि माखायो এবং जों नायो शान्ति सम्प्रीति तिनि शान्ति सम्प्रीति बरतं তিনি কমলপুরত যেভাবে খাই নিনি শান্তির বাজার হালাহালি নিনি মানিক বান্দার কমলপুরত যেভাবে চিনি বরং রিফিক রিফিকি বুখা जों বনি বাগै जों চিন্তা খাইনাই খানা जों খুব আশা দङ অবনি প্রতিবাদ অবনি বিচার চিনি বুড়ি বসানা রেপ খাইমানি পরেছে চিনি বরং তাইসা হাকাই রিফিক রিফিকি আরএসএস রক যেভাবে খাই রিফিক রিফিকি বুখা বাজার যত মাংস ফালনাই রক আশিক বাজার কত হালাহালি বাজার বসুক লেংচি টেংচি মানে रिसुम करी खायै मा खारबायखा अबनि प्रतिबाद जों तिनि जुबर रं सानाय सिख्ला रं सानाय बुरि रं सानाय खाना जों नांखांखाय जों ब खाना खवाय रुप जों अफखायनाय अबनि दाबिते कायबसो ब्लकनो तिनि ओमता हाय একটা ব্লক অমঙ্গা সিমনা পলিটিক্যাল ব্লক একটা কেন্দ্র বিধানসভা একটা কেন্দ্র এবং একটা ব্লক সারা ত্রিপুরা 44টা ব্লক দङ 44টা বিধানসভা কেন্দ্র 2023 जों त्रिपुरा मथा बुबाग्रानि दल जों बुतो बातायनाय एवं त्रिपुरा मथाना त्रिपुरा जों क्षमता फाय जे नरक खना लाहार कासुनाय हंसो फातार हास्तिनि खना मन्त्रि फाय दङ अब साबो फाय जों सेमिया जों त चिनि मूल कंगा जों जस्टिस नै जस्टिस जों बिचार नायो चिनि बर बाजार रिफिक बुजांनाय बरके सेमिया रिफिक बुनाय त आरएसएस आ रिफिक बुनाय त बीजेपी समर्थक रखसे बरके सेमिया दा बुंले प्रेसिडेंट फाय दङ नै फाइ दंहनि साइमानथ तै बाइके चिन बरं रिफिक बरको शान्ति सिनाय नांगले ना गतांगयाबो चिन बरं सि सासाय चिन बरंनो साइ बुना थांतनि जोंहाय मोखां कुबुर खुन बुगुम बारा मणिपुर सुनो काथलिक सिब्रा जाका बरगो खूब दुखु नांजाकताबो अबनि बागैनो जों अ सबका साथ सबका विकासनो जों বিশ্বাস खाया बरखा जुमला सरकार बरं ताताल सावो जुबक रंनो ताताल साका बुरिसिपुरन ताताल साका 4-5 मास ताको बुरिसिपुरन बेतनको बाता हाबिया आबो जों दिनै 28 तारिख अगस्त 2022 सिनि सिमना ब्लक कमिटि YTF बाय लजिजाक जों बाइक रेली थाइमानि अब दाबुनो दाबो हेजामारा फाइसं बायगा सिनि वारियर्स अफ बेबागनो हामबायमारियो दिनै अजागा बाइक रेली जे फाइमानजा फाइनाय जत्त सिनि सिखलारकनो बरकारिबो जों त्रिपुरा हास्तिनि जत्त त्रिपुरा सारकनो दिनैनि बाइक रेलिनि बिसिंति जों जत्त लुकुरकनो कयनानि मुसुंगो फाइदि जों जत्त थानसाकै बुबाग्रानि लिडारशिप सिनि त्रिपुरा सादो फारकनो फेल लाइथानि लगिरिलायानो दिनै इसे आं कबुगानि मुसुंगो दिनैनि बाइक रेलि नि नाहारमु आमनो जे थिनांगो चिनि त्रिपुरा सादो फामो थांजागनि बागै चिनि त्रिपुरा सा लुकुरकनो जोंमनो साइमानि दानि मुसुंगो फाइदि सालब्रुम बांलादेशनि त्रिपुरा हास्तियो बदल खाय बांलादेशी रक कावै दङ आबो नुगै दङै सिदिनो दाबुकसिनि नङि खाव मतो ग्यानकाय हायबा खाव वानसुमुं फायांकाय चिनि थिनां चिनि बसाबुदैनि चिनि भविष्य चिनि फ्यूचर न जों गाहाम खायनि बागै जत्त त्रिपुरा सारक थानसाखाय बुबाग्रा न वाइसा बुबाग्रानि लिडारशिप जों सामुं खायानो हिमिनो दिनै चिनि सिमना ब्लक कमिटि दर जत्त आदंग थंगे थिबिन डिस्ट्रिक्टनि चिनि ब्लक कमिटि प्रेसिडेंट चिनि सलमान चिनि डिस्ट्रिक्टनि सेक्रेटारि चिनि आदर्श दङ चिनि सेन्ट्रल कमिटिनि मेम्बार दंबाय अजागा जत्त चिनि वर्किं प्रेसिडेंट जरा सरक चिनि जेमनि सरक चिनि दाकुलेन जे चिनर खिचुरि सारिनानि बागै बनो जत्त ओनसोलनि कस्त खाय मुया रक खाय रेडि खालाय तनजाक बेताबुक सिखला रकनो अर सारिमानि यागुलो चिनि बिनि प्रग्राम पाइनाय ते अ रेलि न जारा नाय दंनाय जे नुकनाय रकनो आं कयनाय नगसिमि आसुगै थान थनै दातननि जत्त खारि जों बोसोकांगो आगुमानि जत्त खा थानसाखै बोसोकांनि
सालोबो याफ्रि मास सालायनाय ini baik dia besar baik yang kena sah ini baik reliwo प्राय 450 मतो बाइक इनखा हाइबानो अ जागा बाक्सु साइरिं जगै जानदारि न अतंग बे हाइबान ताबु बनाय नै मेन न अरबो कम बरक याखो बहुत बरक तिनि अ जागा सिनि सिक्लार फाइजाक सिनि सिंना ब्लक कमिटि सिनि न जागा हामबाय जों दिनै 28 तारिख अगस्त 2022 सिनि सिमना ब्लक कमिटि YTF बाय लुवाजिजाक जों बाइक रेली थाइमानि अब दाबुनो जोंनाबो हेजामारा फाइसबायया सिनि वारियर्स अफ बेबागनो हामबायमारियो दिनै अजागा बाइक रेली जे फाइमान जा फाइनाय जत्त सिनि शिक्लारकनो बरकारिबो जों त्रिपुरा हास्तिनि जत्त त्रिपुरा सारकनो दिनैनि बाइक रेलीनि बिसिंति जों जत्त लुकुरकनो कयनानि मुसुंगो फाइदि जों जत्त थानसाकै बुबाग्रानि लिडारशिपो सिनि त्रिपुरा सादो फारकनो फेल लाइथानि लगिरिलायानो दिनै इसे आं कबुगानि मुसुंगो दिनैनि बाइक रेली नि नाहारमु आमनो जे थिनांगो सिनि त्रिपुरा सादो फामो थांजागदानि बागै सिनि त्रिपुरा सा लुकुरकनो जोंमनो साइमानि दानि मुसुंगो फाइदि सालब्रुम बांलादेशनि त्रिपुरा हास्तियो बदल बदल खाय बांलादेशी रक कावि दङ आबो नुगुइ दङै सिदिनो दाबुकसिनि नंनि खाव मतो यांगाय हाय केबा खाव वानसुमुं फायांगाय सिनि थिनां सिनि बसाबुदैनि